हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै बिटिआरनि CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिस्टार प्रमद बर' लेखा गोरों इन्टेलिजेन्ट मेलेम बरहा बिथांखौ आं दिनै क्रिटिसाइज खालामगोन। प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि CEM इसिबां लेखा गोरोंनो मेलेमजिबि ब्रेननि एक्सिलेन्ट नंबावा मर एक्सिलेन्ट बावसो बिथाङा बिटिसिनि CEM प्रमद बर' नोंथां दिनै नोंथाङा लाजिनांगौ। नोङो मालायफोरखौ लेखा रोङा होननानै ससियेल मिडियायाव डाइरेक्टलि नोङो इनसाल्ट खालामो क्रिटिसाइज खालामो प्रमद बर'। दिनै आंबो नोंखौ इनसाल्ट खालामगोन प्रमद बर' बुंगोन क्रिटिसाइज खालामगोन। नोंथाङा इसिबां लेखा गोरों मेन्टेल एबिलिटि गोनां मानसिया दिनै नोंथांनि फेसबुक पेजआव दिनैलाय मानोथो बड'फा नोगोरखौ मिस्टेक लिरखो लेखा गोरोङा बयबो मानसिनाव मिस्टेक्सा जायो प्रमद बर' नोंथां। ओंखायनो प्रमद बर' नोंबो मालायखौ बुंनो नाङा। सिगाङाव नोंथाङा बुंनायनि थाखायनो जोंबो दिनै नोंथांखौ बुंगोन। प्रमद बर' नोंथाङा लेखा गोरों नोंजों इसिबां मेलेमजिबि इन्टेलेक्सुवेल मानसिफोर थायो एक्सिलेन्ट मानसिफोर थायो दिनै नोंथाङा बड'फा नोगोरखौनो मिस्टेक लिरोब्लालाय आरो माथोबाव। नोंथांखौ दिनै जोंबो बुंगोन प्रमद बर' नों लाजिनांगौ बुजिबाय। मालायखौल' नों क्रिटिसाइज खालामो नोंनि खोथाया मोनसेबो भेलु गैया प्रमद बर' CEM बाबो नोङो बुजिबाय। नोंथाङा दिनै बड'फा नोगोरखौ मानो मिस्टेक लिरनांगौ नोङो इसिबां लेखा गोरोंनो। हाग्रामा महिलारि बिथाङा लेखा रोङा जाम्बासो होनना बुंदों आनइडुकेटेड। दिनै नोंथाङा इडुकेटेडब्लालाय मानोथो मिस्टेक लिरनांगौ नोंलाय जाम्बा प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ नोङो बुजिबाय। ससियेल मिडियायाव बिदि लिरनो बा रोङाबा लिरनो नाङा बुजिबाय प्रमद बर'। दा नोंथांनि सापर्टारफ्रा बुंलायगोन बा माखासे मानसिफ्रा बुंलायगोन बेफोरबायदि टपिक्सखौ लानानै मानो भिडिअ बानायनांगौ जाखो खोथाखौनो मोनाखिसै नामा बेफोरबायदि खोथा बुंगोन। मानो नोंथांमोना दि दारि खमा दोना बयखौबो बखियो BPF पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना डाइरेक्टलि क्रिटिसाइज खालामो इनसाल्ट खालामो। दारि गैया खमा गैया नोङो बुङो प्रमद बर' ससियेल मिडियायाव। नोंथांखौ दिनै जोंबो बुंगोन टलारेन्स खालामनो हाया। नोंथाङा बुङो डाइरेक्टनो लेखा रोङा BPFनि मानसिफ्रा जाम्बा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार जाम्बा लेखा रोङा आनइडुकेटेड जोब इलिटारेट पार्सन गोजा होननानै बुंदों। दिनै नोंथाङा लेखा गोरोङा प्रमद बर' बयजोंबो दिनै नोङो बखिजागोन कमेन्ट खालामजागोन गाज्रि सोंखारि जागोन क्रिटिसाइज खालामजागोन। ओंखायनो सानै हयै प्रमद बर' लिरनांगौ। नोंथांजों गोरों गोराफोर मेरला थायो दिनै नोंथांखौ क्रिटिसाइज खालामदों कमेन्ट खालामदों बड'फा नोगोरखौ मानो मिस्टेक लिरनांगौ। बयबो मानसियानो लाइफआव मिस्टेक्सा जायो प्रमद बर' नोंथां बुजिबाय। नोंथांखौ आं बुंनो गोसो गैयामोन दिनै आं नोंखौ बुंगोन रोखा आं बुंगोन नोंखौ दिनै प्रमद बर'। मानो बुंगोन मिथिगौ ना प्रमद बर' नोंथाङा दि बुङो मालायखौ लेखा रोङा ओंखायनो बिनि थाखायनो आंबो नोंखौ बुंगोन लेखा गोरोङा मानो मिस्टेक बानायनांगौ। खिन्थु लेखा गोरोंबाबो रोङाबाबो बयनावबो मिस्टेक्सा जायो लिरफ्लाङो प्रमद बर' बाव कनसिडार होनांगौ। बिनि थाखायनो आंबो नोंखौ दिनै बुंगोन नोंथ' मालायखौ मालाबाबो कनसिडार होआ डाइरेक्ट नोङो इनसाल्ट खालामो क्रिटिसाइज खालामो नोंखौ। ओंखायनो आंबो बुंगोन दिनै कनसिडार होआ। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंखौ लाजि फोनांगोन प्रमद बर' नोंथां। एनिवे लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम बयनोबो राननानै हो जाहाथे बयबो मोनो प्रमद बर'खौ लाजि फोनांनांगौ। आरो मोनसे खोथाया रोखाबाव प्रमद बर' बिथाङा दिनै BTC एसेम्ब्लियाव बाजेट सेसननि मिथिं जानायाव प्रमद बर'नाव अपोजिसन पार्टिया कुइसन खालामदोंमोन। बिथाङा दिनै बेफोरनि कुइसनखौ सेटिसफेक्टरि खालामनो हायाखै आनसेटिसफेक्टरि। प्रमद बर'आ जेनुइन खोथाखौ बुङोब्ला ओंखाम गोमागोन गुन्दै गोमागोन लोगोफोर बियो रोखाखा सियरखा बुजिबाय। आरो प्रमद बर' नोंथाङा बिफर इलेक्सन सरकाराव फैयोब्ला बयबो मास्टारफोरनि फिक्स पेआव थानाय जायफ्रा बेथन मोनाखै रेगुलार जायाखै बेखौ बानायगोन होननानै नोंथाङा बुंदोंमोन एसिउरेन्स होदोंमोन। दिनै नोंथाङा दिनै मावाखै आरो अपोजिसन पार्टियाबो बिनि सायावनो दिनै BTC एसेम्ब्लियाव खोथा बुंदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा लाजिनाय मोनदों। दिनै बोसोरसे थांबाय प्रमद बर' दिनै 11 मास थांबाय बोसोरसेखौनो हमदों नोंथाङा दिनै जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। लाजिनांगौ नोङो प्रमद बर'। नोंथाङा खोथानिल' मास्टार खामानियाव जेबो मावनो हाया। खोथायाव बयबो हायो खोथायाव जोंबो रोङो नोंल' रोङा प्रमद बर'। जोंनि बर' हारियावबो मेरला लेखा गोरों दंसै प्रमद बर' नोंल' नङा। नोङो लाजिनांगौ
बिटिसि एसेम्ब्लियाव जुदि बर'नि सोंनायाव नोंथाङा आसामिसनि मानो फिननाय होनांगौ डेट मिन्स नोंथांना बिजेपि प्लास इउपिपिएल सरकार एलायन्स जानानैहाय सरकार फर्म खालामनाय नालाय प्रमद बर' बिथां बिनि थाखायनो नोंथाङा बर' भाषानि बुङोब्ला माखासे नोंनि बै एमसिएलएफ्रा मोनथिनाय नङा नोंजों रावबो साउटिं खालामफानाय नङा स' बिनि थाखायनो नोंथाङा आसामिस लेंगुवेजखौ बिटिसिआव बाहायदों नोंथाङा दम दङब्ला बुं बर'नि बुं बुजिबाय नोंथाङानो सासे बर'नि दैदेनगिरि लिडारमोन बर' रावजों फरायनांगौ बर' रावजों सोलोंनांगौ जोङो बर' हारिखौ बुहुमाव थांनानै थानो थाखाय जोङो मोनसे राहा लामा लानांगोन फरायनांगोन लिरनांगोन होननानै बुंदों दिनैहाय बिटिआर मोनलायलायनानैबो दिनैलाय बिटिसि एसेम्ब्लियाव नोंथाङा मानोथो बुंनो हायाखै लाजिनांगौ प्रमद बर' नों बायदि सासे जोलैनि हांगार गैया नोङो बर' हारिखौबो थगायबाय आरो नोङो पलिटिक्स खालामनानै जोंनि बर' हारिखौ थगायबाय फानबाय आरोबाव नोङो फाननो ट्राइ दा खालामबावसै प्रमद बर' नोंथां एनिवे लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम बयनोबो राननानै हो जाहाथे बयबो मोनो प्रमद बर'खौ लाजि फोनांनांगौ आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो गोदान भिडिअ आपल'ड खालामबा मोनबाय थागोन नोंथांमोना थेंक इउ